उदांस्रि दिनाव जोङो सरकारनावबो खावलायहरनो नागिरदों बिथांमोनहा जोंखौ जाहाथे आगोलाव जि जों दाबि खालायदोंमोन दा बेखौनो रिमाइन्डार हिसाबै जोङो दाबि खालायो जाहाथे जोंनि मोननांगौखौ आबुं खालामना होयो जों दा जयैनो गावबुरा भबनाव गासिबो गावबुराफोरखौ लोगोआव लानानै जोङो सरकारखौ खावलायहरो जों जा मोननांगौ सरकारा जेखौ होगोन जोंनो बेखौ गथायना होयो जोंनाव डिमान्डआ दङ जों जाहाथे जों डिमान्डखौथ' फुरा लिरनानै होदों बे 317 जोङो जाहाथे मोनजोबो क'क्राझार जिल्लायाव चिराङाव जाबाय 172 लाट गावबुरा हिसाबै जोङो डिमान्ड खालायदों बे बायदिसिना दंनायमानि जोङो गासिबो जों सरकारनि खाथियाव लिरनानै गथायखादों जाहाथे जोंनो अनतिफलमैनो बेखौ आदाय खालामना होयो बेखौनो जों खावलायबाय आरो बे 75 तम 15 आगस्ट दिनाव बुंनांगौ जेबो गैयाब्लाबो गावबुरा खन्थानि जानानै आं दिनै बुंनांगौ बाध्य जादों बाध्यआ गावबुराफ्रा दे बिटिसि मोनखांनायनि उनाव दिनै बिटिआर मोनफैबाय बिटिआरनि समाव सरकारा गावबुराफोरनि जेनोखि मोनथाय बे मोनथायखौ दिनैसिम सुफुंना होआखै जोङो होआखै नङा होदों थाङाखै नङा थांदों जोंनि गावबुरानि डिपार्टमेन्ट अएसए जोङो श्रीजुत रन्जित बसुमतारी EM सारनाव जोङो थाङाखैना थांदों खनबा थांबाय लोगो हमहैबाय रायलायबाय बिनि सायाव दिनैसिम बिथाङा जोंनिसिम येस आरो नो बिनि खुनु माबानो गैया एन्सारानो गैया दा बेवहाय जोंहा मोनसे खुद्रिसार जानानै जोङो थांनाय 16 एप्रिल दानाव जोङो धरना कार्यसुचि लादोंमोन बे धरना कार्यसुचिजों लानायनि उनाव जोङो आरो गिबि पुनराय जोङो मेम'रेन्डाम डिसिनि आखाइजों होदों आरो प्रमद बिथांनिसिमबो जोङो करियार जगै खुनथाम फाथायहरदों मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआवनो जोङो फाथायहरजोबदोंमोन खिन्थु दिनै जोंनि सोमोन्दै बा गावबुराफोरनि सोमोन्दै दिनैसिम खुनु सावरायनाय जाया मानोना गावबुराफ्रा गोदो आन्दलन समाव गावनि जानायखौ दोनथ'नानैबाबो बन फाननानै जाग्रा जा मागिनानै जाग्रा जा बिथांमोननि नामखौ लानानैबाबो जोङो थाइसे खरि खांनानै थाइसे खेन्दा खांनानै जोङो बड'लेण्ड मुभमेन्टआव जोङो बयनिफ्रायबो बिनानै जोङो एफा खेन्दा सहाय होनानै जों हरदोंमोन नाथाय आसा होदोंमोन दे सिगाङाव गावबुराफोरनो माबा मोनसे होनांगौ होननानै खिन्थु दिनैसिम सरकार मोननै मोनथाम थांब्लाबो हानजा मोननै मोनथाम थांब्लाबो दिनै सुफुंसारनाय होनाय जायाखै दिनै बेखौनो दिनै 75 तम 15 आगस्ट दिनाव जोङो फिरफिला बिरहोनायजों लोगोसे जोंनाव गोसोआव दाहा लानानै जोङो दान्दिसे बेखौनो सावरायनाय जादोंमोन दे सावरायनायाव जोङो मोनाब्ला जोंखौ जुदि सनमानखौ होआबा जोंहा गावबुरा जानानै मा दङ फालाय जेबो ओंथि गैया दिनै बर' समाज जा गुबुन समाज जा माबा मोनसे गामियाव जुदि गामि बेंनांगौब्ला गावबुरा नङाबा जाया दिनै गावबुराफ्रासो गामिखौ बेङो गामियाव मा जादों जायाखै बेखौ मोजां गाज्रिखौ नायबिजिरनानै सुस्रांनानै होयो दिनै बर'फोरनो बिसेसकय बर'फ्रा बाद बिबादखौ जुदि लायोब्ला बिसेसकय गावबुरायानो गाहाय निथि जानानै दिनै फालिबोदों आरो लोगोसे दिनै थानाखौनो होन बा सार्केल अफिस बा डिसिखौनो होन बिथांमोननो दिनैसिम जन्म मृत्यु बिभाजों लोगोसे समाजनि खामानि मावनायाव गावबुराफोरखौ दिनैसिम नारसिनगासिनो दङ मानो होनबा दिनै गथ'फोर गोमागासिनो दङ चाइल्ड प्रटेक्शननि थाखाय आरो दिनै उन्दै गथ'फ्रा दिनै हाबा जागासिनो दं बेफोरखौ होबथानो थाखाय रिसेन्टलि नै दाख्लैसो जोंनो चाइल्ड कर्प'रेसन अफ इन्डियानि थ्रुनिफ्राय जोंनाव मोनसे लाइजाम हरदों बे लाइजामखौ जोङो साफ्रोमबो गावबुरायानो बेवहाय मेम्बारशिप जानानै थानानै बे समाजखौ बे चाइल्ड प्रटेक्शन
संस्थाखौ दिनै सालायलांनांगौ आरो मेम्बारशिप जानानै थानांगौ बेखौ लानानै वार्कशप जानानै थांखांबाय आरो नै सेप्तेम्बर दानाव 16 तारिखआव आरो रिपिट बेखौनो वार्कशप जाबोगासिनो दङ सरकारा जोंनि बेबस्थाखौ दिनै जुदि इनकिन्सित जुदि जेबो होनाब्ला फैगौ जोङो 26 आगष्टनि सिगां जोङो धरना कार्ज'सुचि लागोन होननानै आङो दिनै नोंसिनि बे मिडियानि थ्रुयै बुंफ्रुनाय जाबाय।